लाब गैया दोन मावनाखैना दोनसै एख' लाब गैया दे दासो माखौबा हाग्रा सैनानै खोथिब्लादो दोन थौ बाजार थांनि थौ बाजार थांदो थांथा हो लाब गैया दे मावना खोथिब्लानानै नोंखौ मा थिनदो मा थिनदो नोंलाय आंखौलाय ओइयाव मा दोनदो ओइयाव मा जादोंलै नायनाय इखो मानो नांगो माइरं लायनो होगोना होआखै दाय लायगोन आरोलै 2 तारिख जाबाय दिनै माइरं होदो ओमफ्राय माइरं लायनो होदो आं नोंखो दायो बेलासियाव लायगोन मिथिबाय कन्ट्रेलनि मानसिया थाबाय थाया बहा खारगोनलाय थांनांगौना हरनो गोनां हरखानांगोन दायो आं बाजार थांदौ नों इखो मावफ्लाना खोथेनो लाब गैया हाखौ सेरख्ला जुसुंलाय हाग्रा एरनायलाय मावनासो खिथिनाय सोमोन्दो मावनासो खिथिनोथ' आरो दोननोसै दोन बै नोंनियाव मबाइल लायना था नालाय होनफैदो इयाव नों लायना फैफिननो नों लायना फैफिननो थांफिननो थांफै साला डाइरेक्ट मारिनायावल' गाहाम ना मानो दाम बहा थांदो बारा दावराव दावसि जाबाय थाना ओमफ्राय खर'आ गुदुं जाजोब्बाय नोंसिनि खोथाफोरखौ खोनासंना दावराव जाजोब्बाय माबा माइरंखौ दायो बेलासियाव लायबा मोनगोन ना मोना दिनै दायो बेलासियाव लायबा मोनगोन ना मोना दिनै बुंनाय हो नोंखौ नेबाय थाया अ पानिया नोंखौ नेबाय थाया एखे गार' आं खर'आ गुदुं जाजोब्बाय नोंसिनिफोरबायदिखौ खेजेंखौ खोनाबाय थानानै अ इदिसो आंहा गैया इदिसो गियानफोरखौ फोसाबना ला ओमफ्राय दा नों बहा थांदो ओइ मिथिया आङो थागोनथ' आरो माथो मबाइल ल' गासिबो नायगोन आरो फैदो बानलु जाबाय इदि बुलायनांगोन मा इदि बुलायनांगो साजोब्बायनो दिनै खानाबा नोंखौ दिनै आया बोलोबाय थानाब्रो दिनै नों मानदे थिखाबा नोङो मानो नोंनियाव बादाव दांखो दांखो मावनाय नोङो देसं आबया बुखादो थाजोब्बायना दा मबाइलखौलाय नायखानांगोन ना ओरैनो थानायावलाय दा नोंहासो मावब्लाना खोथिबाय दं आं नोंदो मावफानाया ना आं मावब्लाना खोथिया हिनजाव होननानै एद' होदोंमोन आरोलै ओरैनो हिनजाव माने इयाव थांनायनि फैनायनि इयाव फैसा दंखौ जानायनि रोंनायनि खाथि गैयि दखम कन्ट्रेलनि माइरङा लायफैयो ओमफ्राय थैबाय नोङो गन्थं गरंफोरा बोरैबा थं थं जालायथिं आरो दाय रागाखौ जोंबावबाय गोना आरो फैलायबाय नामा मानो खोना गोदै गथ'खौ सिबिथाय होखलाय गोन्नायाव नागारनांगौ हिन्जाव फान्थि लाना बिदिनो बारा खेलेना दोन ओइ गरमनि गरमसो आंबो मिथिगौ नोंनो लाय बिखायाव सिथाबना लानायखौ बिखायाव सिथाबना ला नोंनो बिखायाव सिथाबना ला नो लाना खारगोन माइरंखौ आं जाहैबाय थागोन दानो जायो काट उदै आया इंथां बाजबाय आदि बायनो ini stop sebenarnya apa itu macam mun betul terlalu lebih tu ni lain ni tang थांफैगोन ना थांफैया tang थाङाबा माखौ जागोन disturb benar खादोलै disturb benar खादो नोंबो थांनाय मासावबो मोनगादो नों इफोरबायदिनो ini itu ini माबा माइरं लायना थुराबो दुनि माइरं लांनो बै थांनाय मासाव गैयै थाङा आरो ओमफ्राय माइरंफोर मोनासै दाय लायगोन बे दंना
तेरायगोन बे दंना इखिनि साथुराबो दं जाबाय थाना दायो थांगोनावनोथ' नोंना थालांबाय थायो जागाखो थांगोन दायो थांगोन नाले थांगोन लिरना ला मिथिबाय मालाय गेटआव हैनोबो नाङा होमबा मालाय गेटआव फैनोबो नामा कति आं इ खोथाया ला नङाबा बाथ्राया बोरैबा दे दाउला दे नो पता होनना ला पतायानो गैया सं खबर पता होनना ला नो पतायानो गैया पता गैया गैयाथ' आरो अरे बर्तन मोजांसो पता होनना फैदों आंनो हेबनाङा अ मोजांसो होनना फैदो सोख्लाजोबगोन नामा दानो तारसिननांगौ उन्दैफोरा जालायसां माने थाब नुखायो मानसिखौ सौराफोर रखम गाचां सोर हा सौरा रखमसो नुग्रा जाबायसां जेनेबा मा मोनबाय दं खुगाफोरखौ माबा थेना दोननांगौ नामा सौरानिफ्राय बरनाव फैनो बेस्ला मेगनजों नायनानै नोंलाय सौरा इदो फिसा मेगन लानानै बारा माबा फैनो लायनोसै मेदाम हा हाबा नोंसिनि दावरावखौ खोनासंबाय थाला आं न'आव अ थानानै इदिसो दावरावनि थाखायसो थाङो होमबा नोङो खर' गुदुं जाबाय आङो ओमफ्राय गियानफोरखौ बाङाय साफा खालामना ला होरो अ इदिसो ओमफ्राय गथ'फोरा मा खालामगोन दा हो गथ'फोरजों नांलायनोसै हामदों मा एन्सारनो सानदों नोंथाङा नोंथाङा मा एन्सारनो सानदों ओइ लबरा लाना मांखिया थखन गंसे लानानै ओमफ्राय जमबाय था नेबाय थानांगौ नामा जाहा न'आव बयद' मांखि फैग्रा जादों नै थिं सा गेलेफैबाय थायो आरो नै सिङावबो हाबबावोसो अर्डार लांबाय होमबा मा जादों एखौनो आगारला इखौनो दा सेन्देलखौबो स्टाइलिं खालामलायगोन नामा स्कुलावनो माब्रै खुस्लिमेन खन्दंफोरानो जासिगोन रायलायनो बादोंलै आं आंखौ दंफैबाय थां आं बोरैबा लाइटनि माबा फैबा सोंख्लाबलायोसो आं माबा गोसोमथारनि मानसियानि नै दा सोंख्लाबलायदों नै बयद' फद्र' जाबाय आजिखालि हो गन्थं सोना हरफ्लांगोन दै मा जादों हो Tornanya, ang betul karena sih, tornanya ini gini antur lapang kawin nih, mangkit dua tarjat malah. Maaf, mangkit nanti gina. Tapi kok nggak mau